दै गदों मैखुना आयौ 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 हा गैया बिदिनो जाबाय थायो जोङो थांनानै नै इखौसो मोनबोदो जोंहा जानानै आरो नागिरबावनोसै जोङो थाइजौ खानो थांदोंमोन आरोना माने थाइजौ नागिरनो थांनायावनो जोङो बे मैखुनखौ नुनानै थाइजौखौनो जायासै आरोना थाइजौखौ जोङो हानासैबो ओमफ्राय मैखुनखौनो लाबोनानै दोखो बासिबाय आरोना जों बासिनायखौनो जानोसै दिनै थाइजौ जाला जालायदों आरोना जोङो बेनिफ्राय बेखौनो बासिबाय आरो जोङो बासिनानै बेखौनो एवनानै जासिगोन आरो बुजियानो थारनि उइनि बेरनायमोन आरोना मैखुना आरामसे सोमनानै दोनथ'नोसै इनि उनाव जोङो दै गुदुंदो सुसिगोन आरो आरामसे दै गुदुंदो सुनानै लाबाय मैखुनखौ ओमफ्राय दा एवनोसै आरोना ओमफ्राय नै बाथोनबो देनानै लाखाबाय ओमफ्राय मैथाबो होगोन आरो गोखैबो होनांगोन सारायबो जाननानै लाखाबाय मा? दा हराव रायलायनाया सोरमोन दे? सोर दे दा हराव रायलायनाया? दे सहाय खायदो सारायानो जागाथ'लै लांला जोंनिया मेगवानो बाराद्राय जाबाय न' खर' बेवनो हागौमोन दे नै एसे बुरजा जाबाय नालाय जों मोनायाव संनो होनानै एसे दोनबावदोंमोन आरोना दैखांनानै बेनिफ्राय उनाव हे दोनला दे इदि होननानै जों गासिखौबो संफिननायसै आरोना दोनला होननानै संजोबफिननायसै आरो गासिखौबो मा दोनबाय थानो रायख' गोजाना मानसिफोरानो ओंखायनो जा दै गबाय नै मैखुना नायफैनाय नायफैलाय एवजोब्बायलै मैखुनखौ दोनासै आरोना गासिखौबो एवजोब्बाय जाजोबनोसै दैबो गसो गारदों नै लोगोफोर जोंनिया रुमाव बेफोरखौनो जायो जोङो दै सोमनानै सयाबिन एवनानै जेबो गैया बिदिनो जाबाय थायो जोङो जा दै गदों मैखुना आयौ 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 मबाइलाव बोरैबा नुदोंलै फुल लानानै ओमफ्राय माबायाव साफा नुदों आरो रियेलाव मोजां कालार उठिबाय थास' आथिं बायदिसो नुबाय नै मैखुनखौ ओमफ्राय आङो मोननायखौ देखायासै आरोना इ मोनथ'वाखैमोन ओंख्रिया इखौ जोङो रानहोजोबदों आरोना दैखौ ओमफ्राय आङो भिडिअखौ बिनिफ्रायनो एन्ड खालामबाय आरोना मोननायखौ आङो भिडिअ लानाय जायासै आरोना भिडिअ लानोनो बावगारलांदो बेनिफ्राय आङो बेखिनियावनो भिडिअखौ एन्ड खालामनोसै आरोना लोगोफोर